बीजेपीनि हिमन्त नरेन्द्र मोदी सर्बानन्द सनोवाल बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया जोबोद बाख्नायो। फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं आखाइबो हमलायो। फार्स्टिं बियो प्रमद बर'खौ बीजेपीजों थाफानायनि दाय हमो, दायनिगिरि। प्रमद बर'आलायनो बीटीसीखौ बीजेपीनो फानबाय। किन्तु बे बीजेपीनिनो मुख्यमंत्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो। सर्बानन्द सनोवाला मोजां बेखौ बाख्नायो। नरेन्द्र मोदिया मोजां बेखौ बाख्नायो। नाथाय प्रमद बर'आ बिथांमोनजों थाफानानै खामानि मावब्ला हाग्रामाया मानि थाखाय दाय जायो? जुदि बिसोर जोबोद मोजांबा प्रमद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो? दा हाग्रामाया मा लुबैदों बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव। नाथाय बे गोख्रों सोंथिया जों खालामनाय नङा। बे गोख्रों सोंथिखौ आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों खावलायदों। नंगौ, बिथां उरखावगोरा ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनाव गोख्रों बाथ्राजों सोंथि खालामदों। बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारिया कंग्रेसजोंबो थाया, नाथाय सिं कंग्रेसजोंनो आखाइ हमलायो आरो बीजेपीनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो मोजां होननानै बाख्नायो। नाथाय प्रमद बर'खौ बीजेपीजों थाफानानै खामानि मावनायखौ मानो दाय हमो? मानो प्रमद बर'खौ बीटीसीखौ बीजेपीनो फानदों होननानै हाग्रामा महिलारिया दाय हमो? जुदि हिमन्त नरेन्द्र मोदी सर्बानन्द सनोवाल बिथांमोना मोजांब्ला प्रमद बर'आ बिथांमोनजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो होननानै गोख्रों बाथ्राजों सोंथि खालामदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया मा साननानै मा हाबा मावनो नागिरदों बेखौ गावनि दोलोनि सुबुङानो मिथिया होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ। बिनि अनगायैबो बिथां उरखावगोरा ब्रह्मआ मा गोख्रों बाथ्रा बुंथिबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। बर्डआव देरहाबाय नोंथांमोननि बिजाथिया। दिनै निर्मल कुमार ब्रह्मआ एनडिएनि केन्डिडेट हिसाबै प्राय 36,000 भटनि डिफारेन्सआव गावनि हेंथा हान्जानि केन्डिडेट सुद्य बसुमतारी बिपिएफनि फेजेननानै देरहासार जानो हादों। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बेनि क्रेडिटआ रायजो राजानिनो। गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रानो दिनैहाय डेभेलपमेन्टखौ लुबैनानै गभर्नमेन्टनो जाय गभर्नमेन्टआव दं बिथांमोननो भट होदों। दा निर्मल कुमार ब्रह्मआ देरहानायनि उनाव गासैबो हारि माहारिनि मानसिफोरनो खामानि मावगोन। बे कमिटमेन्टखौ लानानै बिथाङा जेला गामि हाबो बा गामिनि मानसिफ्रा बेखौ मोजां मोनदों, बरायदों। दा बिथाङा मावनांगोन। बे देरहाबाय जेला हानजा मोनसेनि केन्डिडेट इलेक्सन समाव जेखि बुंलाया, नाथाय दा देरहाबाय जेला बयनिबो खामानि मावनांगौ, एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ। 2021 मायथाइयाव जोङो प्राय 36,000 भटनि डिफारेन्सआव देरहादोंमोन। दा बे रेकर्डखौ सिफायनानै एबार 36,000 फैदों। प्राय 94,000 सामथिं, माने 95,000 टटेल। आरो बिपिएफआ 57,000। थांनाय 2021 मायथाइनि जि भट शेयार बेनिफ्रायबो बहुत खमायदों बिपिएफआ। आरो एमपि इलेक्सनाव जि मोनदोंमोन बेवहाय बेनिफ्रायबो प्राय माने एमपिआवथ' जोंथ' मार्जिना खम जादोंमोन इउपिपिएलआ। नाथाय एबार जोङो गासिबो मार्जिनखौ सिफायजोबनानै रेकर्डखौ सिफायजोबनानै मोनसे हिउज मार्जिनाव देरहासार जानो हादों। बियो मोनसे देखायो जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामाव जे डेभेलपमेन्टनि मोनसे बार बारदों बियो रायजो राजाफोरनि गोसोआव हाबनो हादों। आरो प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसिआव जेरैबायदि मोनसे गोजोन थासारि फैदों, जौगानाय फैदों, बेखौ रायजो राजाफ्रा बरायदों गोसोआव। दा निर्मल कुमार ब्रह्मआ देरहालांनानै प्रमद बर'खौ मदद होगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै सिडलिनि जौगानायनि खामानि मावगोन। अरुणोदयनिफ्राय लानानै CM ट्रिपुल A आरो मुख्यमंत्री महिला उद्यमिता आसनि गासैबो जे इन्डिभिजुवेल बेनिफिटखौ लानानै जे स्किमफोर डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लन्च खालामदों, बे भारतनि खुनु जायगायावनो खुनु रायजोआव जायाखै, बेयाव आसामावनो प्रथम। बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जोबोद आसाबादि। दा जोङो देरहाबाय। इलेक्सन समाव जेखि बुंलाया, देरहानायनि उनावहाय बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बयनिबो बेनिफिटनि थाखाय जों खामानि मावनांगौ। आं बेखौनो खावलायो। आरो दिनैनि देरहानाया रायजो राजानि देरहानाय, एनडिएनि देरहानाय,
आसामाव मोनबाबो सिटआव देरहानो थांगासिनो दङ फैगौ 2026 सनावबो एनडिएनि दैदेननायावनो गभर्नमेन्ट जागोन आरो देरहासार जानो हागोन गासै भारतआवनो नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जे एनडिएनि हावा बेखौ रावबो होबथानो हायाखै दा आसामावबो रावबो होबथानो हानाय नङा नोंथांमोना गोबां भट लानानै देरहाबाय 2025 मायथाइ बिटिसि बिसायख'थिनि माबा मोनसे सिगनेल जानो हागौ नामा गासै बिटिसिआव मा जायो आं मिथिया खिन्थु चिराङाव अपोजिसना हाद्रि जाबाय गैलिया अपोजिसना गैलिया आरो बियो मोनसे गोरोन्थि राजनैतिक रणकौशल खारन थांनाय एमपि इलेक्सन आरो बेनि उनावहाय जेनेबा दा बै एमएलए इलेक्सन बे समावबो बिथांमोननि रणकौशला गोरोन्थिमोन आरो हाग्रामाया दिनै एक्सुवेलि मा खालामनो नागिरदों बेखौ रावबो मिथिया गावनि दलनि मानसियाबो मानो होनबा दाथ' मोनसे मित्र जथनि एलायन्सनि कालचार पलिटिक्सआव बयबो एलायन्सआव थाङो कंग्रेसआबो एलायन्सआवनो थांगासिनो दं थ' बिपिएफआ हारसिङै देरहानो नागिरनाय जि मोनसे सिमां बे मालाबाबो जाया बे सोर एलायन्सआव थांगोन दा बे कंग्रेसआवबो थाङा फार्स्टिं बे कंग्रेसजों सिं सिं आखाइबो हमलायो फार्स्टिं बियो प्रमद बर'खौ बिजेपिजों थाफानायनि दाय हमो दायनिगिरि प्रमद बर'आलायनो बिटिसिखौ बिजेपिनो फानबाय खिन्थु बे बिजेपिनिनो मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बे मोजां होननानै बाख्नायो सर्बानन्द सन'वाला मोजां बेखौ बाख्नायो नरेन्द्र मदिया मोजां बेखौ बाख्नायो जुदि बिसोर जोबोद मोजांबा प्रमद बर'आ मोजां मानसिफोरजों थाफानाया मा गोरोन्थि जाखो दा हाग्रामाया मा लुबैदों बे बाथ्रायानो दिनै क्लियार जाया रायजोफोरनि गेजेराव ओंखायनो दिनै मोनसे डाउट जादों रायजोफ्रा आरो हाग्रामाया जे फिउचार गैला आरो बेहा मोनसे पलिटिकेल फिउचारबो गैला बेखौ पाब्लिकआबो बुजिनो हादों दा ओंखायनो आङो इलेक्सन समावबो बुंदोंमोन जे बे जुदि रणकौशलखौ सोलायनो हायाबा फैगौ 2025नि इलेक्सनानो लास्ट इलेक्सनबो जानो हागौ दिनै आं बेखौ बुङा मानो होनबा बिथाङा हयथ' नैबे रिजाल्टनि उनावहाय रियेलाइज खालामगोन गोदान लामा लागोन आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय चिराङाव बिपिएफआ हाद्रि जाबाय गेजेर समाव ज' जानायनिबो मोनसे चर्चा जादोंमोन बियो ज' जानायखौ उइदाउट कन्डिसनबा ज' जानो हायो नाथाय हाग्रामा बिथाङा मानोबा कन्डिसन लगायदों जेरै गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारबोनांगौ जेखौ बिसोरो गावसोर एलायन्सआव थानाय समाव कंग्रेसआव थानाय समावबो आरो बिजेपिजों थानाय समावबो बिथांमोना गभर्नमेन्ट गारना ओंखारबोआखैमोन बेबो प्रमदखौ गभर्नमेन्ट गारना ओंखारबोनो थिनदों फार्स्टिं सिबा सेर जागोन मागोन थिग जाखानांगौ बेबायदि कन्डिसन जायोबा इउनिफिकेसननि बाथ्राखौ रायलायनांगौआ एसे आगान सुरनो गोब्राब जायो दा ओंखायनो हानजायाव रायलायलायगोन आरो मोनसे जुदि दृष्टिभंगि बा साननाय हनायफ्रा सोलायलायनानै गोदान लामाजों आगान सुरलांनांगौ होननानै सानलायलायदोंबा इउपिपिएलआथ' रायलायनायाव जेबो खथि गैया इउपिपिएलआ जेब्लायबो रायलायनो रेडि प्रमद बर' बिथाङाबो रायलायनो अरायबो माने दरजाखौ खेंना होदों आंहाथ' बुंनांगौ गैयानो नाथाय बियो उइदाउट कन्डिसन जायोबा सो आवगायनो हागोन नङाबा जेबो आवगायनो